जानोसै लोगोफोर दायो ओमफ्राय नायलांदो आंनि दिनैनि भिडिअखौ बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना लोगोफोर जि सान्दुं दुंनाया मोजांसो जादों आरोना अखा हाबा एसे डिस्टार्बसो जायो। हेलो गाइस वेलकम टू माय न्यू भिडिअ लोगोफोरनो रेडि ओंखारबाय आरोना बिदि थांसै आरोना दायो लोगोफोर फट हैनो एसे भिडिअ खालामलांसै आङो बैयाव दोनदों खोमा सोरबा ओइलाय बोथोरा मोजां आरोना माने सान्दुं दं आरोना लोगोफोर अखा हाबाथ' एसे खस्थ' जागौमोन आरोना ओमफ्राय दायो सान्दुं दुंदोंना जों थानो मोजां जासिगोन। बिजि मोनबाय नै लोगोफोर साहा लोंनो दखानाव हाबनो नागिरदों आरोना लोगोफोर माने जेबो जाबोआखै नालाय गथ'फ्रा उखैबायनो आरोना माने साहाल' लोंबोदों ओमफ्राय गथ'फ्राथ' साहाबो लोङा नालाय मेथाइल' जादों नालाय उखैबायनो ओमफ्राय दायो साहा दखानाव हाबनो नागिरदों आरोना लोगोफोर फुरि जालांसै आरोना लोगोफोर लोगोफोर फुरि जालांसै आरोना गुदुंनो ओरैहाय दं नै फिसाला ओरैहाय नै बिब'नि फिसाला दङ नै लोगोफोर नै लोंखांबाय आरोना ओमफ्राय साहा दखाननिफ्राय ओंखारबाय आरोना लोगोफोर दायो थांफिननोसै आरोना दासो थांगासिनो मोनहैथ'वाखैनो आरोना लोगोफोर लोगोफोर मोनफैबाय आरोना जोङो फट होग्रा जायगाखौ दायो ओमफ्राय नै अखा हाबाय एसे नै अखा हाबायानो आरोना दायो अखाया सेसलै अखा हाबाय लोगोफोर जों मोनफैबायमोन आरोना जायगाखौ ओमफ्राय नै अखायाबो नै अखा हाबाय साथा हमबाय नै जा अखा हाबायना लोगोफोर जों मोनफैनायजों अखा हानायजोंसो जाबाय आरोना थांबाय आरोना ओमफ्राय दायो थांनोसै ओमफ्राय ओरैबायदि नै अखा हाबाय आरोना दायो ओमफ्राय लोगोफोर नै दसे थाथ'बाय आरोना हाखाबाय आरोना अखाया लोगोफोर नै बिराद अखा आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर न'आव हाबबाय आरोना दायो ओमफ्राय साहा एरि लोंनानै थांफिननोसै आरोना लोगोफोर अखायाबो नै दहाय बिराद हादोंमोन ओमफ्राय नै दा एसे हागाबाय ना सान्दुंसो दुंफिनहां जाबाय आरोना लोगोफोर नै मोनालांसिगोन आरोना जोङो खान्थाल फिथाइया दावा खान्थाल लोगोफोर नै बियो आयौ नै लोगोफोर बियो दावा खान्थाल आरोना जा गोथावखा आरोना बेगराबो ओरैबायदि गोथाव बिनिया लोगोफोर फैनानै फैबाय आरोना ओमफ्राय नै थरमुस लानो नागिरदों आरोना आइनो बेवहाय थरमुस बाय लोगोफोर थरमुस लादों नै थरमुस लारि लोगोफोर नै बङाइगाव मोनफैनानै दखानाव एसे दख'ना नायदो आरोना लोगोफोर दख'ना नायदोंमोन आरोना दख'ना दखानाव
माबायदि नुदो लोगोफोर नै न' मोनफैबाय आरोना दासो एकदम फरायनो थांनाया ओमफ्राय बङाइगाव मोनफैनानै दखानाव मायावबा हाबबावबाय आरोना लोगोफोर नै दख'ना लाबोबाय आरोना बेखौनो लाबोबाय लोगोफोर नै माबायदि नुखो नै लोगोफोर ओमफ्राय नै ब्लाउसबो लाबोबाय आरोना नै इदि मोननै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन